Hello guys, welcome back to my channel BBC Kadimari. लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाबाय जोङो माने मैना मुबोदों आरोना। ओमफ्राय नैबे खाजिखौ जानो नागिरदो, थिंख्लि फिथाइ, बेखौ बाथोन देना जागोन आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे नै मा बुंगोन बेखौ पियास बिलाइ, पियास बिलाइखौ माने बेखौबो देफानानै होगोन आरोना। ओमफ्रायो लोगोसे फानलु राजाबो दङ, बेखौबो देनानै होगोन। जि आलुयो खोमा, माने थानो हागोन हाया मिथिया, जिखुनु थाइसेबो होआबो जानो हागौ, एसे होगोन आरोना। स' बेखिनियानो। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ना मा होनो। थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै पियास बिलाइ आरो फानलु राजा, संख्रि, थिंख्लि फिथाइ लाखाबाय, जमा माने मिक्स खालामना देनोसै आरोना। जि गोखै बुस्थु जानो हाखायो आरोना आङो, माने बांसिन आवगोलाव माने आं उन्दै समाव बांसिन जानो हायोमोन आरोना गोखै बुस्थु। दा जानोनो हाला, माने हाथाइफोरानो खैजोबलाय लाङो, हाथाइफोरानो गोबा जाजोब्बाय खोमा। हाथाइ दोजाबासो माने जानो हायोना, खैया न' जानो हायि बायदि जाजोबो आरोना। दा एसेयावनो खैयो आरोना। आंनिया खैयालाय। नै फुरा लेबखांजोब्बाय, बेखौ दा देनोसै आरोना थबसियाव, थबसि थबसि। आं बिदिखौ थुंदेरिखौनो होनांगौ। आं जागोन दे। आयै आयै सालि। Ayo देलाय बायदि देदो आयौ। आयौ। रानबाय नै लोगोफोर, जोङो साब्रै दङ आरोना। साब्रै माने आनै मुबो दङ, ओमफ्राय मैना मु बाबुबो जागोन आरोना। इलाय नै रानबाय, नै जानोसै एबाराव। लोगोफोर नै जानोसै, नै इसिनाबो दङ ना। ए आनैनो होआसै, आनैनो दोननियाव नो। नै लोगोफोर जानोसै। नैलाय खाजिया नैया। जों जाया होमबा। जानो लुगैजोब्बाय, जानोसै। जा गोथाव जाखादो। बेबो फानलु राजा थाइसे होदोंमोन आरोना, फानलु राजाया आलु बावाखैसो नालाय, गोखैदोनो माने बिनि माबाफोरा दानजोब्बायदां आरोना। गोखैदो थिंख्लि फिथाइनि गोखैया देन्जार जायोना। आं आलुनिखौनो मोनाखै। आमकुवा जामकुवा तितलिखा। आलुवाखै न। तितलिखा लेबे मराय। ডক্টর নেপাবি এটা আছে ডক্টৰ ঘূৰে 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 পকা ছোৱালী দেখিলে চকুটি মাৰে। मानो बेलाय मानो? খাইজু যা জানছে যা थिंख्लि जानांगोन थिंख्लि जाबा मोजां जायो। लोगोफोर नै जाबावगोन जालायलायदो गैला थिंख्लिया नै बेगर बेगरल'सै माने थिंख्लि फिथाइखौ मांगायल' हाननानै देनाय जाबायना ओमफ्राय स' बेखायनो जाबावगोन जालायलायदो आरोना गैलाबा दा। मोनाथिया आरो। माने इदि होनना खोनायो आरोना सोब बुस्थुआनो माने मांगायल' माने हाबा जाबाला माने खाजि जाबाला माने नांख' जालायलायनाय जाबाला बिदिबासो गोथाव जायो आरोना। स' जोंनियाबो नांख' जानायखाय माने गोथाव जादों आरोना। माने आग्लाय सिग्लायबा बुस्थुफोरा माने जानाय जाग्रा बुस्थुफोरा गोथाव जाया आरोना। बेखायनो जोंनियाबो दा नांख' जानायखाय जाबावगोन जालायलायदो आद्रा थाबाय आरोना। लोगोफोर मोनसे खोथा आरोना माने बुंसै आं दिनै माने जेरावखि थाङा टाउनानो जा बाजारावनो जा जों आं आगैखौ मालाबा लाना थाङो आरोना। बेखौ लाना थांफायो हारसिं जाबाला। स' मानसिफोरा बुङो आरो बे नोंनि मा जायो बिनानाव नामा ना न'खरनि काजिन जायो नामा होननानै। ओमफ्राय बुङो आरोना मा जायो नोंनि ओमफ्राय महरखौ एसे एखे नुयो होनना बुङो आरोना। नुयो नुवा मिथिया खिन्थु मानसिफोरा बुङो आरोना बिदि आंदो एखे होननानै मानसिफोरनि बुंनाय आरोना। जेरावखि थाङा माने बुङो आरोना बेखायनो बुंदो। ओमफ्राय बे जोंहानि सिगाङाव नुदो जानो हागौ माने सिगाङाव नुखानायसो बियो भिडिअ आंजों लोगोसे भिडिअ दङ। दाखालि बेलाथि माने बारियाव थांनायाव माने बोग्रि बारियाव थांनायावबो दङ। ओमफ्राय बेजों आरो सिगाङावबो ए मायाबा मायावबा दोङो आरोना बियो बिबार बारियाव लानायावबो दोङो बे आगै आरोना। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन। Bye bye, take care.